Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय. So बयखौबो हेल' बिराद गोबावनि उनाव नुजाफैलायबाय जोङो दिनैहाय माने बिराद गोबावनि उनावसो लोगो मोनखादों आरो सानैजों. आं गामियाव थांनानै दंहैयोमोन ओमफ्राय गामिनिफ्राय आङो मोनसे बुस्थु लाबोफादों आरो नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन. बिनि आगोल खिन्थाग्रोनोसै आरो आङो लाबोदों बे दालाय मा होनोमोनलाय बैसागु टाइमाव दमासि टाइमाव फिथा जायोना ओमफ्राय बे फिथाया माइरंनि माथा आरो माथा ना मा होनो माथा माने माबाजों माइब्राजों ओरैनो नर्मेल माइरंजों लागायनानै देनाय आरो खालामनानै देनाय ओमफ्राय देनानै आरो बेखौ मा होनोमोनलाय एसे एवो आरो ना बिदि एवनानै ओमफ्राय बेखौ बिराद गोबाव दोनजायो आरो ना हालदै होनानै ओमफ्राय येल्ल' जायो आरो गोमो जायो हालदै होनानै ओमफ्राय बेखौ सिङाव आरो मा होनोमोनलाय नारिखलखौ सिनि बा गुरजों एवनानै बा सिबिं बिदि माबानानै माबा जायो आरो ना मा होनोमोनलाय बेखौ सिङाव होनानै बानायो आरो ओमफ्राय बे लारुखौ जेरै सिङाव होनानै बानायो बिदि माइरंजों बानायो आरो ओमफ्राय दा बिराद गोबाव जाबाय आरो ना आं हजोंहाय न'आवबो जाहैनाय जाखायाखै बेखायनो बयबो जानोसै होननानै दिनै लाबोबाय आं हजोंहायनिफ्राय ओमफ्राय बानायनाया जों माबायदि बानायलाङो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामलांसै जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. दानिया थौदो जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. दा बे जाग्रा बुस्थुआ माने बिसिनि जायगानि एकदम कमन जाग्राथार आरो ना बिराद जायो मानसिफ्रा माने दमासि बैसागु टाइमाव बांसिन. जोंनि बिनानाव डिस्टार्ब खालामदों सासे दंबावो माथो थां जोंहा बिदि बानायदोंना डिस्टार्ब जायो. जाव ना थाफानो फै दा सासे बिनानाव दंफैबावो आरो ओमफ्राय दा मा बुङामोनलाय अबेयाव माने बे फिथाया जोंथिंजाय बिराद कमन बांसिनानो बिदि फिथाखौ माने मा होनोमोनलाय दमासि टाइम आरो बैसागु टाइमाव बैसागुआवबो जायो आरो ना बे दमासियाव बांसिन जायो. दमासियाव बिदि फिथाया कमन बे फिथाया माने थाखागोन आरो ना आलदा फिथा थाबाबो. न'आव आलदा मानसि थायोबा बिराद दिगदार जायो ब्लग बानायनो बेखौ नोंथांमोनहाबो मिथिगौ खोमा जाय ब्लग बानायो. दा जोंनावबो बिदिनो जानानै दङ. दा जे बिनानावा थांलाय फैलाय जागासिनो दं बायदिसिना खालामनायनि दा जायखिया प्रसेसखौ देखायलांसै लासै जेन'बा सोरबाफोर गालिमोननि थिंजायनि मानसि मोनथियोबा बेबा माबायदि आलदा रोखोमनि बानायबा एसे खोन्थाहरदो जाहाथे गोथावसिन जाबाय बायबो जों बेसे सोलोंनायनि ना मा होनो दा थौदो बानायसै. नैबेनो नारिखलजों ओमफ्राय आं बेहाय सिनि एसे ओमफ्राय संख्रि एसे होनानै आरो ना नियम हिसाबाव एवखाना लाबोदों ओमफ्राय बिनि उनाव नैबे जाहैबाय अना मा होनोमोनलाय हालदै ओमफ्राय माथा माइरं बेखौ माबानाय आरो सोमखादोंमोन ओमफ्राय दै गुदुंजोंसो माबाग्रोनांगौ आरो ना दै गुदुंजों होबा साबसिन जायो आरो ओमफ्राय नानानै एसे गोबाव दोननांगौ आरो ना एसे टाइम दोननांगौ आरो जेरेखम आटाखौ नायोना नानानै एसे दोनो बिदि दालिया खालामनो नागिरबाय ओमफ्राय बे थेमाया फिसाद्रायो आरो ना ओंखायनो गामला गिदिराव खालामबाय आरो बुगायो नामानो दै गुदुं होबा गुदुंथार बेयो गुदुंथार होग्रोनांगौ नङाबा बांद्राय जायोबा अनखौ बाव मोनफिनांगौ. मोजांथार दिनैहाय मावनाङा माने गदों आरो बारा रोङाबो नालाय ओंखायनो माखासे बुस्थुफोरखौ रोङाबो जानांगौ आरो एसे गयो माथो जा बुरजा जाबायना. माया बुंखादोंमोन दहाय बुरजा जागोन होननानै दै गुदुं होबाथाय बुगायो होननानै आंहालाय एसेल' जागोन साननानै बयेमखौनो थिखांनांगौसो जेराव दोनदों बयेमखौ थिखोना लाबोबा मा सानो नोङो गामलासे आयै दानो गामलासे जाखाबाय जाब्रा बुरजा जाबाय. नोंथांमोनहाबो सोलोंनो हागोन जायहा माबानि मा होनोमोनलाय खालामफेरा खिन्थु बिराद गोथाव जायो दे. जाखांबाय आरो दाखालिहाय नोंसिनि मा फैबा लाबोदोंमोन माने मादैया लाबोदोंमोन क्रेडिटखौ बाजै माने थाब लाथारो माने बानायना लाबोबाय जाबाय दे कबिता बानायनायखौ लाबोदोंमोन दे ओमफ्राय प्लास्टिकआवहाय बिदिनो राननानै होफैदों नालाय सासे आगैबो दंमोन काजोन आरो बे जायगायाव जोंना बंस'आ बिराद बुरजा ना बेखायनो रानाबा जाया गासिबो जिनिस खालामनांगौ माने जेलास रायलायो नालाय ओमफ्राय दा बेनोबो राननानै होबोबाय माखासे जोंनो बेसे लाबोबाय आं बुंदेरबावसै होनबालाय खालामग्रोदो ओमफ्राय दाना लाबोबाय दसेनो जोबजोब्बाय 1 सेकेन्डबो थायाखै खोमा लाबोबायबो जोब्बायबो खिथाहैखादों आंनो
nunggu kita ibu dulu ses deh di gudung gudung ini sih yang syur mau kerap baca bisa ya salah Kasri nih kali Kasri belutar jore maidir nih bele salah ayo hap मोजां जानोबा खस्थ'बो खालामनांगौनो मावग्रायासो खस्थ' मोनोना ओमफ्राय जाग्राया ओमफ्राय बेखौनो गोथावथार आरो मानो नांगौ बानायबावबा देगोन बिदि बेसे खस्थ' नांगौ आरो दा बानायनो जा गोबाव नांगौमोन नङाबा खेबसे बानायनायाव बद मोनखांखाबाय आं नों खेबसे दालाय लाबोबावाखै होनबा बेवहाय आयु मादारिं और हवाट होनलायले आयु मादारिं दोनसै ना बेखौ दोनथ'नोसै दाथ' रेडि जाबाय नै गारि माबानाया जि खस्थ' होबाय नै एसे माने लेपे जालायबाय आरो ना दा बेखौ दोनथ'नोसै दसे जाबायना जांखाबाय एसे दा बेखौ एसे माबाफिनसै नादो दे फाइव 10 मिनिट्स नांगौ होमबानो मोनो आच्छा रेडि जाबाय नै ओमफ्राय नै थाव एसे लादों आरो ना ओमफ्राय थावखौ माने जाहाथे दा सिथमनायावहाय सिथाबाबा होबायबायनो आरो ना बायसान्स रिफार खालामनोसै बेफोरखौनो गोजा आंनो लेंहरनिखौ नोंसोरखौ होनो होगोन आं ayo nih blog aku jangan nawas sih nilai naik bapak ini bapak ini nolai sih mas kamu kado berapa sih dong Korean boy dulu itu dong asik lah berapa pida aja segan hama berapa jikip no bisa hama deh isi lo macam Korean ding macam aku nunggu blog aku kagak hah nih dah jangan kali biji kalam naik ergasin dong biji kalam nanai bini geserau hai mana ini benalim kor dong na बेखौ सोगोन आरो सोनानै डिजाइन बानायगोन नों बिदि दाखेबाय दा था मिन्थिबाय वान सेन मास्का बख'लाय जासिनथारदों जाबालाय जोंनि काजोन्स आरोना बियो बवा आइदि जानो फैदों दा फिडबेक होलांबावगोन जाहैदों गोथाव जादोंना जायाखै मास्क गाननानै जा दे इसोर आवाजबो गैया बानायफैफा द' बिदि ओरैनो जिराय मोनजायाथ' Isir mau kolam ini beli angkal apa? Ini dah hobai. Senabisnya para dry dum rakorasi, yang nak ada. Rakorasi nunggu apa sih? Mama jangan dry jadang.
फैबा कबिता गालिया बिदिनो थांथारगोन खोमादां ना कबिता गालि नाका Obar acting gitu kan, pasal sampai kan obar acting kan, nice. Bisa, apa sih? Bisa bang sih lelai. Tahu jadi pada partner coba ya. Ayu, yang ngalah. Ayu, lihat. Gila. Ma bajiri. Bajiri apa yang dengar ni? Ayu, seni फंबाया बिदि ड्रामे बासाय आयै जोंनासो बिदि आं हाला दे नों मानो दा नों हालायाखै खोन्थादो दे ना मोनसेबो जायाखै जाबाय माबायदि आयै बेखौ थगायथारबायसो नालाय गावहा लाज नाङा दे ओमफ्राय जोंनाबा माबायदि ओमफ्राय मेनखौ खनो गासिबायदि दारि जखायसे लानानै गावफ्रा न' Chinese taman naman lagi bego ko na. Jangan ngilang bro. Jangan. Kali bisu beda. Male. Salah nih sasu salah. Cak. Angkat kalama. No. Jangan. Này, khuếch tha dán chắn đi nó khuếch tha dán chắn lớn hả? Đã lấy nó này, mà lấy master chef hay gột xí dán nếu nó cứng thà lấy na, mấy con mới xếp lấy là này chắn lớn nó bắt được à? Tham ni good thằng nào lấy cái này bữa Ayo. Đi, hơn xin đi bạn. Action. Mau đi ra đường bây giờ? Muốn rằng? Ê. Đây vẫn chưa rằng nào? Ừ. Có thể rằng rồi. Rồi ăn lại thành nước ăn là một xíu. Tôi đi bên chúng tôi là cứ thôi ra để ăn. Người không trả làm gì phải ăn ngon đó. Có cái gì mà bác sĩ mình phải? Hả? Nó mà ăn được không nào? Ang mana nó gỗ hứa ang hơn hay mà nó bây giờ sử dụng này nè. Hai thì mà loyal thà rồi mình chỉ vậy. Này nhưng ang ấy cũng thu phương bay mà ba mình chỉ hơn nữa là để ang ấy mà bây giờ mà rằng hết chuyện nữa hả bơ? Ở đây ra lại thật đấy. Cái thau. Phải xem bộ đỡ thì bây giờ mới rằng nà này vậy. Để. Cha nó là na sao mình cho nó ra rồi na. Chào bay. Zade deh, zade. Udah bung zase zade. Ontah batau hostel tanah rundeng zazebay. Hostel ini dali zai pung ni bereng ah. Isu. Masalah. Jom jumpai mukha. जा खांबाय लोंखांबाय एकदम ओमफ्राय दा फिथ्रिका मोजां मोननानै मोजां माबाबाय आरो ना गोसोखौ मोजां मोनलायलायबाय खिन्थु ड्रामे बासखा बिराद जोंनि फंबाय आरो ना काजन बेबो सासे ओमफ्राय हस्टेलाव थायो थाब बेनो बानायनानै हरग्रोबाय आरो एसे जेनेबा जानो आन्था दा दंबावो जोंना खामानिया दा जोंनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय गालिन्दो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय